खुलुमबाय लोगोफोर दिनै गासै ससियेल मिडियायावनो मोनसे ट्रल जाबाय दङ आरो बे जाबाय शाहरुख खाना IPL आव सासे बांलादेशनि प्लेयार लादों आरो बै प्लेयारनि मुङा जाबाय मुस्ताफिजुर रहमान कलकाता नाइट राइडार्सआव नामना गासैबो मिथिगो शाहरुख खानखौ आरो बै शाहरुख खानखौ दाना इन्डियानि किसुमान बाबाजिफोर दङ ना बै बाबाजिफोरा बुंदो जे शाहरुख खाना सासे देशद्रोही बियो मिथिनानैबो बांलादेशआव सासे हिन्दु मानसिखौ सावनानै बुथारदों गोथाङै गोथां थेवबो बै शाहरुख खाना मानो बांलादेशनि प्लेयारखौ बियो लादों आच्छा थिग दङ बेखिनिया आं दोनथ'नोसै बे ससेयाव उनाव रायलायगोन खिन्थु नोंथांमोननो आङो फंनैसो बाथ्रा सिगां फोरमायग्रोनि नोंथांमोना मिथिगोना बांलादेशआव जेब्ला दावराव दावसि जादोंमोन बै समाव बांलादेशनि जे प्राइम मिनिस्टार शेख हासिना बै शेख हासिनाया फैनानै जोंनि भारतआव थाफैदों आरो नरेन्द्र मदि बिथाङा भारतआव बेखौ लाखिनानै दोनदों बे मोनसे जोब्बाय पहलगामाव बेसेबां जोंनि इन्डियानि सुबुंफोरखौ पाकिस्ताननि किसुमान उग्रपन्थीफोरा फैनानै गावथारनानै गालाङो बिनि उनावबो अमित शाहनि फिसालाया पाकिस्तानजों इन्डियाजों मोनसे क्रिकेट मेच बानायो बेखौबो आं दोनथ'बाय बिनि उनाव जोंनि भारतनिनो जि फरेन मिनिस्टार बिथाङा साननैसो सिगांसो बांलादेशआव थांनानै फैदों गतिके शाहरुख खाना जुदि सासे प्लेयार बायनायाव जुदि देशद्रोही जायोबाथाय बैफोरो सोर बै नरेन्द्र मदि बै अमित शाहनि फिसाला बा जोंनिनो भारतनि जाय फरेन मिनिस्टार बिसोर सोर बिसोरबोथ' देशद्रोही बिसोरबोथ' साजा मोननांगौ दिनै शाहरुख खानखौ जानो हागौ बिथाङा गुबुन धोरोमनि मानसि नाथाय शाहरुख खान आमिर खानफोरा दिनैसिम बेफोरबायदि जेबो खामानि मावाखै जाय खामानिनि थाखाय जाहाथे इन्डिया माबाफोर खैफोदाव गोलैयो बा लस जायो अराय सम बिसोरो सुबुंफोरनि हेल्प मावदो बयहाबो माबा नङा माबाफोर NGO दङ शाहरुख खाना गथ' मानसि जेसां केन्सार जानाय दङ बिसोरनि सिकित्सा फ्रियावनो खालामो गोबां बिहा बेफोरबायदि फाहामनाय गथ'फोर दङ गतिके बै मानसिखौ नोंसोरो देशद्रोही होनबा सोरबा मानिगोन बै जे बाबाजिफोरा मा मोजां खामानि मावदो खोन्थानाय सोरबा हागौआ नोंथांमोना बै बाबाजिफोरा लुथिनानैसो जादों नोंथांनि आंनि लुथिना जादों फरेनाव थांनानै हेलिकप्टारजों बेरायहैदों एन्जय खालामहैदों आरो बिथांमोना फैनानै इन्डियायाव गोरिब मानसिफोरखौ गियान होयो दे लब माया थाखा फैसा बेफोरखौ जेबो जिबनाव लाब गैया बेफोरखौ खामायनानै हदाय इसोरनि नाम ला इसोरनि बेफोरबायदि बिसोरो जोंखौ सोलोंहोफैयो आरो गावसोर जों दान होनाय फैसाफोरजों जोङो बिसोरनि भिडिअफोर नायनाय फैसाफोरजों बिथांमोना फरेनाव बेरायहैयो गतिके बैफोर बाबाजिनि बाथ्रा लानानै दिनै जोंनि भारतनिबो जि क्रिकेट बोर्ड दङ बै क्रिकेट बोर्डआ बुंदों जे शाहरुख खानखौ नोंथाङा बै सुबुंखौ लानो हाया आरो बिनि थाखायनो बुंदों आङो आजिखालि जोंनि भारतखौ बे BJP सरकारा सालायनानै गैया जोंनि भारतखौ सालायबाय दङ बे बाबाजिफोरा नोंथांमोना मिथिगो जोंनि भारतआव माने रां गैया होननानै सरकारा बुहुत स्कुल बन्द खालामजोबना होदों आरो बन्द खालामनानै बिथांमोना मा खालामदो मन्दिर बानायना होदो गतिके मन्दिरा बेसेबां गोनांथि बुस्थु साननानै नाय नोंथांमोना स्कुलनिख्रुइबो मन्दिरा गोनांथि बुस्थु गतिके नोंथांनि जि गथ' गथाय बेफोरखौ फरायहोनो जेबो दरखार गैया बेफोरबायदि कालारनि ड्रेस गानहोनानै बिसोरखौ मन्दिराव दोननायानो मोजां बाबाजि जाथे पुजारि जाथे मानसिफोर खुलुमनो फैबा बेयावनो ओरैनो गोबां कामाय जाखायो नोंगोना नङा आं होननाय बाथ्राया जुदि आं होननाय बाथ्रायाव माबाफोर गोरोन्थि दङबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो आंनि भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।